खुलुमबाय। गिबियावनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय मागो दमासिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि जासिहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। बे गोजोनथाव खौराङानो जाबाय चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादनि 18थि बोसोरसालिया जथुम्माखौ देग्लाय साम्पाबती एमइ स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंफुंनो थि खालामदों। आरो बे जथुम्माजोंनो लोगोसे 22 जानुवारि रबिबार 12 रिंगायाव मोनसे गेदेरथार गेवलां मेल खुंफुंनो थि खालामदों। आरो बे गेवलां मेलावहाय जोंहा गाहाय आलासि महरै नुजाफैगोन मिरु बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मानगोनां सार धरेन बर' बिथाङा नुजाफैगोन। बिथाङा बे मेलावहाय बर' थुनलाइ जौगानायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखिगोन। बिनि थाखायनो नोंथांमोनहा बयबो बे मेलावहाय लैहोर लैहोर फैनानै मेलखौ मेहेर गोनां खालामफैयो। आं बेखौनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खावलायहरो। बिनि उनाव आरो मोजां खौराङा जाहैबाय जोंहा मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय हारिमु दिन्थिफुंनाय जागोन। बे हारिमु दिन्थिफुंनायाव आंबो बाहागो लाहैगोन आरो आंजों लोगोसे गोबां फावगिरि खनगिरिफोरा बे हारिमु दिन्थिफुंनायाव बाहागो लाहैगोन। आरो बिनि उनाव मोनसे मोजां खौरां दंबावो, बेनो जाबाय मोनानि 10 रिंगानिफ्राय जोंहा बर'नि मुंदांखा जात्रा गान दिन्थिनाय जागोन। बे जात्रा गाननि मुङानो जाबाय थाइखास्रि फाल्ला जात्रा गान। नोंथांमोनहा बे जात्रा गानखौ बयबो फैनानै नायफैयो। आं बेखौनो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों। बर' राव गेवलांथों। जै बर' हारिनि जै।